फुंगा 66 एनुअल बाइबेल कनफारेन्स बेनि गेजेरजों दिनै सानथामनि हाबाफारि जोबना थांबाय बेयाव रायजोफोरा मा फोरमायगोन? गिबियावनो आङो दिनै जोंनि सुबुंखान्थि अर्थात रिपाब्लिक डेनि मुङावहाय बयनिसिमबो गाहाम अनसायनाय जासिग्रोदों। गोजोनथोंसै। जोङो दिनै जोंनि बे 66 एनुअल बाइबेल कनफारेन्सनि जिथु थांखि बेजों जों बेखौनो बुंनो हास्थायदों जे जोङो जोङो ख्रिस्टियान हिसाबै जोंहाबो माने आं रिपाब्लिक डेनि बिसयनो बुंग्रोनोसै। अखल धोरोमल' नङा, जोङो जोंनि हादोरनि थाखाय गिबियावनो जोङो सिन्था खालामग्रोनांगोन, जोंनि समाजनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय आरो लोगोसे जोंनि धोरोमनि थाखायबो। बेनिखायनो जों बेखौनो हास्थायगोन बयनिसिमबो जोंनिफ्राय गाहाम अनसायनायखौ जों जासिग्रोबाय। जों जेब्ला जों थिग जाग्रोगोन अब्लासो जोंनि हादोर आरो जोंनि हारि, जोंनि माहारि गासैबो थिग जागोन। बेनिखायनो जोङो जोंनि UCC अर्थात उदालगुरि सार्केल कमिटिनिफ्राय जों बेखौनो हामलायथि होगोन जेन जोङो बयबो जोंनि हादोरखौ अननो सोलोङो आरो हारिनि थाखाय मावो, हादोरनि मोजांनि थाखाय खामानि मावलाङो, बेखौनो जों हास्थायगोन। आरो दिनैनि समाव लाइमोनसाफोरा माखासे धोरोम आरो समाज सिबिनायखौ नागारनानै माखासे निसा बुस्थुजों गफबना थायो, बेखौ दिनै धोरोमजों मा मोनसे खावलायगोन? जोङो नोंथांमोना टपिकआव नुदों, जायनि खारनाव जोङो मोनसे टपिक लादों वेर आर इउ। बिनि मिनिंआनो जाहैबाय नोङो बहा दं। थांखिया बेनो, जोंनि बे टपिकखौ लानायनि थांखिया दिनै जों मिथिगौ जों मानसि हिसाबै जोंनि हारि समाज आरो इसोरखौ लोब्बा लाखिनानै जोंनि मिथिंगा, जोंनि जाथि गियाथि गासै बिथिङाव जोङो मोजां सोलिनो नांगौ। इसोरा बेखौनो हामजायो जे जों मानसिखौ दानानै इसोरा बेखौनो हास्थायदोंमोन जों जेन बयबो अनलायनायनि गेजेरजों बे जोंनि समाज, जोंनि हारि गासै जौगानायनि थाखाय खामानि मावो। नाथाय जों नुनो मोनबाय जोङो दिनै गोमानानै थानायनि समान। इसोरा नाथाय बेखौ हास्थायाखैमोन, माब्लाबाबो जोंनिफ्राय बेखौ हास्थायाखै जे माने बियो हास्थायदोंमोन जे जों मानसि हिसाबै संसारखौ जोंनो भुग खालामनो होबायब्ला, इसोरा जोंखौ सोरजिबायब्ला जों जाहाथे बिनि सृष्टिखौ अननो सोलोङो, गावजों गाव अनलायनो सोलोङो आरो बिनि होनाय नियम नितिफोरजों मानिनानै जेन जों सोलियो आरो बेजों लोगोसे जोङो जिउआवबो लुखांलाङो बेखौ हास्थायदोंमोन। नाथाय दिनै जों नुबाय जोङो गोमानानै थानायनि समान जाबाय। बेनिखायनो जों टपिकआव दोनदों नोंथाङा बबेयाव दं। बेनिखायनो जोंखौ इसोरा सोंदों दिनै आदमनि गेजेरजों, बै समाव सोंदोंमोनब्लाबो आथिखालावबो जोंखौबो सोंदों नोंथाङा बबेयाव दं। जोङो आन्दायनानै थानायनि समान दिनै समाजनि बेरेखा, हारिनि बेरेखा बा हादोरनि बेरेखा गोबां गुबुंले खामानि मावनानै दिनै जोङो मुल भिटिनिफ्राय जोङो आनज्रायनानै गोमानानै थानायनि समान जानानै दं। बेनिखायनो जोंनि इसोरा बेखौनो हास्थायफिनदों जे जोङो इसोरखौ सिगाङाव दोननानै, इसोरनि बोसोनखौ लाखिनानै जोङो फैफिननो नांगौ आरो जों मोजां आसार खान्थि मावनाय गासै बिथिङाव, समाजखान्थि रांखान्थि बिथिङाव जोङो धोरोमजों लोगोसे जोंनि गासैखौ जौगानायनि खामानिफोरखौ मावनांगौ होननानै आं सानो। 66 एनुअल बाइबेल कनफारेन्स बेजों आरो सरजाबफानानै वमेन फिल'सफि हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों मा हाबाफारि लानाय जादों? आरसिनिफ्राय मा बुङो? गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे निउस पर्टेल बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनायखौ जासिग्रोबाय। दिनै बे 66 एनुअल बाइबेल कनफारेन्स नर्दार्न एभेन्जेलिकेल लुथेरान चार्च NELC-नि उदालगुरि सार्कोल एबा उदालगुरि बेंखनजों बानजायजानाय बे कनफारेन्स, लोगोसे 10थि महिला सन्मिलन बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बे हाबाफारिया 24 जानुवारिनिफ्राय लानानै मैया 25 जानुवारि आरो दिनै 26 जानुवारि दिनै जोबथारनाय समसिम मोनफैबाय। बेयाव जोंनि नर्दार्न एभेन्जेलिकेल लुथेरान चार्च उदालगुरि सार्कोलनि जे एनुवेल कनफारेन्स बेखौ खुंफुंनाय जादों आरो बे उइमेन्स कमिटिनि 10थि सन्मिलन बे हाबाफारिखौ लानानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। हाबाफारि लानायनि ओंथिया बे उइमेन फेल'शिपनि हाबाफारि लानायनि ओंथिया बेनो जे जोंनि
आइजोफोरखौ मोनसे सांग्रां खालामनो थाखाय आइजोफ्रा गियानाव इसोरखौ गिनायाव आखल आखुआव जाहाथे मोजां गियानखौ लानानै जाहाथे सोलिनो हायो बेनि थाखाय आइजोफोरखौ सांग्रांथिनि थाखाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। नैबे हाबाफारिजोंनो बेलेग बिदि सोलोंथाइ बिथिंनि बा गेलेमु बिथिंनि माबा मोनसे हाबाफारि लादोंमोन? जोंनि बे धोरोमारि कनफारेन्सआव गुबुन हाबाफारि थाया। जोंनि बेयाव धोरोमनि बोसोनफोरखौ होनाय जायो, लोगोसे कालचार थायो, मोसानाय, मेथाइ खननाय, इसोरखौ बाख्नायनाय मेथाइफोर थायो आरो जोंनि हारिनि हारिमुखौ लानानै इसोरखौ बाख्नायनाय बे कालचार प्रग्रामा थायो आरो बेखौ खालामदों, थांनाय हरावबो खालामदों आरो दिनैबो मोनाबिलियाव खालामनाय जादों। बे हाबाफारियाव गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि गाहाय आलासि जोंहा थिखानाय आलासि सानै स्पिकार दङ। गाहाय आलासि हिसाबै जोंमा बसुमतारी, बिथाङा मथाम्बोल सार्केलनि रेभारेन्ड, आरो लोगोसे आइजो बुंथिगिरिया जाबाय बिथां बिनिमाय दैमारी, बिथाङा अदालगुरिनि। जों बेबायदि सानै स्पिकार जोंहा आलासि दङ। बे हाबाफारिखौ ओरैनो मा जायगायाव लानाय जादों? बे हाबाफारिखौ जोंनि एन्टकिया मण्डली आन्डार अदालगुरि सार्कोल, अदालगुरि बेंखननि सिङाव एन्टकिया मण्डली जय सिदि मिलनपुराव थानाय एन्टकिया मण्डलीनि जोहै खुंनाय जादों। मोनबैसे आनसलिक बा जिल्लानि? जोंहा नर्दार्न एभेन्जेलिकेल लुथेरान चार्चआव बेबायदिनो सिनड, डायसिस आरो सार्कोल थायो। जोङो बे अदालगुरि सार्कोलजों दङ। जोंनि बेयाव बिश्वनाथनिफ्राय मोनथाम गिर्जाया अदालगुरि सार्कोलजों दङ आरो सनितपुरनिफ्रायबो दङ। 7था गिर्जाफ्रा अदालगुरिजों जोङो दा दंफायो। बे हाबाफारियाव बेसेबांसो मानसि जादों? जोंनि बे हाबाफारियाव गासै 1000निफ्राय बारा 1500सो मानसि गेदारिं बिदि जादों। Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से क्वेश्चन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. saya mensuruh weekend lah, pada bahan yang saya sudah biasa. Bahaya sih kelas berjalan, mana sampai finance set berjalan, walau macam mana, ini macam mana, ini pun macam. Reading for English class आज भी काटते हैं। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तो मैं क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.